खसा जाबायगोनलै बे सफारि जानायानो जादों बे ओंखामा बुरजा बुरजा जा होमबानो खिनो ओंखारगोन बिदिबा ओंखारो आरो औ ओंखामा बुरजा जाबाना जायगा गैयाबा खिनो ओंखारखागोन Oh no ओमफ्राय आयै मा होननो सानदों दिनैथ' आदाया फैगोन बेनाथ' बिसिरां खिनि फाथिनाया आंनि बयफ्रेन्डखौसो लानानै खालांबाय दा मा खोन्थाबावगोन बेखौनोथ'हाय नानि सानगासिनो दं आङो गोदो बिदि सानै लेखा फरायनाय मोनबा मेट्रिक पास जालायगौमोन आङो बे जेबो नङा आयै आंबो पास जाखायाखै बाथाय बेफोरखौ दे जेबो नङा नानि आं दा मोसौ खारनहैग्रोनोसै औ दे आयै आंबो एक्सारसाइज गेलेनोसै उदैफ्रा मोजां जायो खोमा है सुबाय थायाहां खर'सो गरम मोनजोब्बाय आंहा No, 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 no. जाबायलै बडि जासिगोन आंनाबो फांखा जाहैसैलै आं गरमथारबाय आफाखौ ngapain sih kayak sama namanya Ayo nang deh mai थांजोबखो ayah soर फैखो आदासो फैबाय नामा आया आं दाना मा खालामबावनांगौ जाखो आइबो गैया अबाय थांखो आं मा होनबावनांगौ गिखाबायसो आङो फालथुसो दे mai थांजोबखो मानसिफ्रालाय ओइ फालथुस्रि मा आदा नों औ नोंबाजों नांगैयालाय बोरैथो दाना मा होनबावनांगौ जाखो गैला बियो न'आव गैला मा माइ थांखो माइ खारलांखो गैया आंनि बयफ्रेन्डजोंसो खारफालांबाय मानसियानो गासिबो नोंसिनि थाखाय जाजोबदों खिजानायफोर गवा नोंसोरो ओमफ्राय आं मा खालामा आइयासो बुनानै होखारहरदों खालामाखै र' गवा नोंसोरो आया नानि मा दावराव-दावसि जाखो नै बाबालाय माला सफैलायखो खिथा नोंनो बिद्या गुरुआ हाबाब आंहालाय मा जालायखो आयै नायलाय आंखौ गन्थंआव एफा गोसा सौनानै होदों गवा नोंबो बबे जायगानि बे सेंग्रायालाय आरो बहाय लांखो दानो लाना फैनां बे एलुआबारिनि खामावानो आंनि बयफ्रेन्डसोमोन लानानै थांबाय नोंनि हिनजावखौ मा बै एलुआबारिनियासो लायनां र' आंनि एफा मोजां मोखांखौ मोख्रा खिथु बायदि खालामलांजोब्बाय नोंनि थाखाय जाजोबदों गासिबो गुन्दा बे गासिखौ जोंनिखौ सिख' लाजोब्बाय नोङो आं माला थगा लाबो साला लाजिया जेननानै मानोबा हरनो बादों हा लाबो साला फंबायमोन बेयाव खामावा सोर आंनो खामावा मामोन र' बबेबा फिल्माव हिर' लानानै फसायबा नामा बुं हा नोंनो
मा खालामा आंखौलाय हा मा खालामा खालामाखैसो होनदों खालामाखै फै नों जाला जाला मार्बल लाला खारि Run. मा खालामा ब्रा आदालि हगारदो मा बोरो आंनि हिन्जावा बोरो आंनि हिन्जावखौ माइ दोनखो नोङो हा नोंनि हिन्जावा आंखौ थगायना खालामबाय बियो आंखौसो बुदों नोङो आं एथ' गोसा साजोब्बाय आइदो आया खामहाव नों आया मा जाबाय खामहाव नों माला फैया नै मैथा फुले जालायबाय नोंना मा फुनानै लाबोखो मोनामसुलां हा मानो बिदि Gapada sa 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 gapada pada. जालाखौ नों जालाखौ आंखौ निमाहा हो नोंखौ गारना थांनाया आंना बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो बे फाग्ला हौवाया साब्रै जानानै आंखौ लांना साबा खालामनो नागिरदोंमोन नोंखौ फैदों होननानै मिथिनानै फैफिनबाय आङो आंखौ निमाहा होदो ओंखार नोङो दाउ खिलिं नांबावबायसो फाग्ला आं खिलिं नांदे फैबावदोंसो नोङो फाग्लि फारसेसिना जालायबाय नोङो जालायबाय खिदोंसो ओंखारबाय नोंनो नोंनि थाखायनो जादों भाई बिदि खालामो नामा नोंबो नोंनि थाखायबोथ' जादों बुं आंनि बिनावखौ हाबा लागोन ना लाया है नों मैथा फुलखौ हाबा लायासै होनबावदों नोङो लायो ना लाया आं मैथा फुलिखौ गथे गाबाय नालाय आं मैथा फुलिखौ लायासै होनबावदों नों लायासै होनबावदों लायो मैथा फुलिखौ नाथारसां दिनैनो हाबा गोनां नोंसोरखौ जागोन सिखार नांदे बे बिबार माला सुना लाबो जागोन दे नांदे औ मा बे बेगावहाय गस्ला सोनानै होलाय आंनो औ दे आरो बे नोमाया मोजाङै बुजायलांखा सैमा बायदि खालि आंखौ खामानि थिननो मोनो है नोंसिना मालाय बिदिनोल' सानफ्रामबो आयै आं थांसै दे आरो बे नांदो रांखिनि फाथिनाया खिन्थाखाबाय दा मोजां बुजायना होलां फुंबानो सिला सिबनो थिननाय फुंबानो ओंखाम ओंख्रि संना होनांगौ आहा बुरि मानसिया है आयै दे जाबाय दुगो बार होदो आरो नोंसोरो मोजाङै अनलायनानै थादोल' हा सोर थांनो नागिरदों हा सोर थांनो नागिरदों गुबै थांसै नोङो थांदो बयखौबो सामलायजोबगोन आं नोंनि बिसिखौबो मोजाङैनो दोनगोन आं अ सरि नोंनि नोंनानावखौसो मोजाङै दोनगोन दाद फाग्ला मोख्रा सावलुन बावलुन यो आदा नों थांनोसै जाफ्रामा मैदेर बुरिया जाफैलायबाय खिफिनानैसो उराय मोनगौलां मानसिखौनो औ थांसै नानि आरो दे मोजां थालायदो आरो दिनैनिफ्राय बिदि खोनाबावोबा बिदि दावराव दावसि जाबाय थायोबा मोनथिखा मोसौ बायदि हालेवहोगोन आङो साफा फैना सना बेजेरैदो आंलै यो देना सना नोंखौ देलायहोनि थाब बुबक देलें देलें सना देलें दे जिराय जाबाय सना जा हिनजाव नुबाय सना आंनो जा खोमा मानदोंना खोमा खेरना होना
सनारो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो बिथांफोर साबस्क्राइब खालामबा जों एनन बायदि खुसि जायोना नोंसोरबो मिथिया ओंखायनो बै बेल आइकनखौ दाबायनानै गुदुं गुदुं होननानै मेसेज नटिफिकेसन हाबगोन होमबासो नोंसोर जोंनि भिडिअखौ नुगोन आरो जोब्बाय जेबो गैला गोजोन्थों